थोनाय मानि मोजां मोननाय मानि गोसो थोनाय मानि मोजां मोननाय मानि लानो मोनजोबनायनि लाइसेन्स दंनाय मोनब्ला हाबाब लाइसेन्स दंनाय मोनब्ला दाउ फाराम बायदि अमा फाराम बायदि दाउ फाराम बायदि अमा फाराम बायदि गन्दा दा गन्दिदि न'मा न' बुंजासै दोनगौमोन आं हाबाब गन्दा दा गन्दिदि न'मा न' बुंजासै दोनगौमोन आं गोसो थोनाय मानि मोजां मोननाय मानि लानो मोनजोबनायनि लाइसेन्स दंनाय मोनब्ला हाबाब लाइसेन्स दंनाय मोनब्ला दाना दुनिया बेबायदि आयेनखौ आसाम सरकारालाय मा होननानै दाना दुनिया बेबायदि आयेनखौ कम्बक्ता बिटिआर सरकारालाय बांगालजों थांस्लाय निग्र'जों थांस्लाय हारसाजों थांस्लाय दाउ फाराम बायदि अमा फाराम बायदि दाउ फाराम बायदि अमा फाराम बायदि गन्दा दा गन्दिदि न'मा न' बुंजासै दोनगौमोन आं हाबाब गन्दा दा गन्दिदि न'मा न' बुंजासै दोनगौमोन आं सिख्लाफ्रा हारसा बांगालखौसो नागिरग्रा जाबाय मबाइल फेसबुकआवसो भाइराल जाजोब्बाय आयौ मोजां मोजां सिख्लाफ्रा गुफुर गावदां सिख्लाफ्रा हारसा बांगालखौसो नागिरग्रा जाबाय आयौ मबाइल फेसबुकआवसो भाइराल जाजोब्बाय गोसो थोनाय मानि मोजां मोननाय मानि गोसो थोनाय मानि मोजां मोननाय मानि लानो मोनजोबनायनि लाइसेन्स दंनाय मोनब्ला हाबाब लाइसेन्स दंनाय मोनब्ला दाउ फाराम बायदि